नों आसिखौ दानस'ब्ला माहाजोन जागोन, नोंखौ बोलि होगोन, अब्ला नों गोदान जोनोम मोनफिनगोन। बेबायदि जाथाया जादों मध्य प्रदेशआव आरो बे जाथाया नैबे साननैसोनि जाथाय। थांनाय साननै सिगां मध्य प्रदेशआव बे जाथाया जादों। सानै तान्त्रिक बा सानै अजाया बे जाथायखौ खालामदों। सानै अजाया सासे सेंग्रासा 22 बोसोर बैसोनि सेंग्रासाखौ नों जुदि माहाजोन जानोब्ला नोंखौ जोङो रां खामायनो हेफाजाब खालामगोन होननानै आसिखौ नैबे गेजेरनि आसिखौ थबस्र' दानस'दों आरो सेंग्रायाबो दानस'जादों। दा बेनि सायावनो सावरायगोन। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै माखासे आपडेट दङ, लोगोसे दिनै कालि फुजा आरो इंलिसावनो दिवाली, नाथाय जों बर'फोरा मा होनो बेखौ मिथिया। जायखिया कालि फुजा दिनै कालि फुजायाव गोबां मानसिफोरा बमा गावदों आरो माखासे जायगाफोराव बमाखौ बेन खालामदों मानोना पलिउसन, बारनि थासारिया मोजां नङा। दा बेनिखायनो माखासे जायगा जेरै दिल्ली बेफोरबायदि जायगाफोराव बमा गावनो मोना। बमा गावब्लाथाय फाइन होनो नांगोन। गोबां मानसिफ्रा गावगासिनो दङ आसामाव आरो गोबां जायगाफ्रावनो गावगासिनो दङ। अब्ला दानिया फैदो जोंहा मेन टपिकआनो जाहैबाय सासे सेंग्राखौ सानै अजाफ्रा रां खामायनायाव मदद खालामगोन होननानै गिथाव बाथावै आसि दानस'दोंमोन। गिबियाव आसि दानस'दोंमोन, उनावहाय खर'खौबो दानस'दों। खर' आरो गोदोनाखौ दानस'दों आरो बे सेंग्राखौ नों जुदि माहाजोन जानोब्ला, गोदानै जोनोम मोनफिनोब्ला बेबायदि खामानिखौ मावनांगोन होननानै बुंदोंमोन। बे जाथाया जादों मध्य प्रदेशनि नरसिंहपुराव सानै अजाया सासे सुबुंखौ बुरजा रां खामायनायाव हेफाजाब खालामगोन होननानै थगाय थसि खालामनानै बुथारनायनि जाहोनाव सानैबो अजाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय अंकित कौरव, 22 बोसोर बैसोनि, आरो सानै अजाया अंकितखौ फुजानि गेजेरजों आसिखौ हास'ब्ला गोबां रां खामायनो हागोन होननानै बुंनायखाय अंकितआ रांखौ मोनगोन साननानै हास'जादोंमोन। बिनि उनाव साननैसो थानानै बिनि गोथै सह'खौ दुब्लि बारियाव खर' गोदोना हास'नानै दोननाय थासारियावसो बोखांनो हादों। जाथायखौ खालामग्रा सानै अजानि मुङा जाबाय सुरेन्द्र कौशी, 40 बोसोर बैसोनि, आरो रामु कौशी, 45 बोसोर बैसोनि। गोबां गिथाव बाथाव जाथाय। बेबायदि जाथायखौ खोनानानै नोंथांमोना गिबाय जानांगौ। जाय बिथांमोना बे भिडिअखौ मोनायाव नायदोंबाथाय गिगोन। मानोना बे अजा, गिलु बालु अजा, बिसोरो तान्त्रिक, बिसोर सानै अजाया बेबायदि जाथाय खालामबोगासिनो दंमोन। नाथाय जोबथायाव बे अंकित कौरवआ बिसोरनि आखायाव गोलैबाय आरो गावनि जिउखौ बोलि होनांबाय। बिसोर सानै अजा जायबा सुरेन्द्र आरो रामु कौशी, बिसोरनि टाइटेला कौशी, बिसोरो मानसिफोरखौ ओरैबायदि थगायदोंमोन जे रां खामायनोब्ला गेजेरनि आसिखौ दानस'नांगौ, जों बे आसिखौ गसायनो दान होगोन, बेबायदि आरो, बा भगबान दान होगोन बा गसायनो दान होगोन, बेबायदि होननानै बिसोर थगाय थसि खालामनानै अंकित कौरवखौ आसिखौ दानस'होदोंमोन। आरो आसिखौ दानस'खांनायनि उनाव साननै सानथाम थानानै कौरवखौ दुब्लि बारियाव गोदोना आरो खर' दानस'ना दोननो थासारियाव बोखांनो हादों। अंकितआबो गावनो दानस'जादों। मानोना अंकितआ माहाजोन जानो गोसोमोन, रां खामायनो गोसोमोन, मानोना बिसोरनि न'खराव रां रुफानि गोबां आंखालमोन। दा बेनिखायनो कौरवआ बे जाथायखौ खालामजादोंमोन। दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। गोबां बिदिनो थायो आरो सोरबा अजाफोरा रांखौ जों बोखांना लाबोगोन, थाखा थिंखियाव लाबोगोन, बायदि बायदि थगायो। दा बेनिखायनो बेबायदि जाथायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थाबानो जाबाय। बे अजाया बे अंकितखौ नाङा फाङा ओरैनो बुथारबाय। नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। बे मोनसे जारिमिन नङा आरो, बे मोनसे रियेल निउस। नोंखौ सानोबा नोंथांमोना नायबानो जाबाय। मध्य प्रदेशनि नरसिंहपुराव जानाय बे जाथाया गुगोलाव सार्च खालामबानो जाबाय। अंकित कौरवनि बुथारजानाय स्ट'रि, माखासे स्ट'रिफोरखौ नोंथांमोना, स्ट'रि माने मा, निउसखौ नायबानो जाबाय आरो। अब्ला लोगोफोर, दिनैनि माखासे भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनदों, भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनाखै, नोंथांमोननि गोसो, साबस्क्राइब खालामनो गोसो दं, साबस्क्राइब खालामबानो जाबाय, नोंथांमोननि गोसो। आरो बयनिसिमबो हेपि दिवाली बा कालि फुजा। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।